खुलुमबाय लोगोफोर, आंनि नायगिरि गासिबनिसिमबो। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोनाथ' मिथिखाबाय थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै। दिनैनि भिडिअआ जाहैगोन आंनिनो लोगो सेंग्रा गासिबो नायगिरि बिथांमोननि थाखाय जाहैगोन नैबे भिडिअआ। सोरबाफोर ओरैनो दंब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो जोबजासिम नायलांबासो नोंथांमोना डिटेल्सखौ मोजाङै मिथिगोन नैबे भिडिअखौ मानि थाखाय बानायनाय जादों, बेनि सायाव नोंथांमोना मोजाङै मिथिगोन। बेनिखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ लास्टसिम नायलां। लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखागौ गोजा चन्दन बा चन्दन दंफांनि बेसेना बेसेबां, नोंथांमोनाथ' बेखौ मिथिखागौ। नोंथांमोना पुष्पा मुभियाव नुखांबाय माबायदि माबायदि बिफाङा, आरो जोंनि ओनसोलावबो गोबां जानो हमदों बिदिनो। लोगोफोर, नैबेनो जाहैबाय गोजा चन्दननि गुटिया। चन्दन, गोजा चन्दननि बिफां बेफोरो गोबां बारायनो हमगासिनो दं। जोंनि खाथि खालाबो दङ साफा सानै मानसिनियाव। दासो माने भेलु जाहांदो, माने आगोलो एलाव होआखैमोन नालाय, बेफोरबायदि फाननो एलाव होआखैमोन। दा नाथाय सरकारा एलाव होबाय, फाननो हानाय जाबाय। दा बेनिखायनो नोंथांमोना न'खराव ओरैनो हाफोर दङब्ला, एसे एनै हाफोर दङब्ला मारफोराव नोंथांमोना बे फुलिखौ नोंथांमोना गायना दोननो हागोन। नोंथांमोना बिदिनो 10 बोसोर बा 15 बोसोरनि उनाव बे बिफांखौ फानहैनो हागोन। सेंग्रा लोगो बिथांमोनखौ बुंदों आङो, सेंग्रा लोगो बिथांमोनाथ' दा गायथारनांगौ बेखौ। दा मोनगोन, गुफुरखौबो मोनगोन। आरो लोगोसेनो बुंगोन आङो, आंनियाव बे गुफुर चन्दननि बेगरखौबो मोनगोन। गुफुर चन्दन आरो गोजा चन्दन बे मोननैनि बेगरखौबो नोंथांमोना आंनियाव मोनगोन। नोंथांमोना आंनाव कन्टेक्ट खालाम, कन्टेक्ट खालामबानो आं नोंथांमोननो बे गुटिखौ हरगोन, आं बेगरखौ हरगोन। आरो मोनसे खोथा लोगोफोर, माने जोंनियाव दा गोजा चन्दना माने बिराद माबा, गोजा चन्दनखौसो बांसिन नागिरो। नाथाय जों मिथिया बांसिनानो माबे बिफाङा दामसिन, गुफुर चन्दना दामसिन ना गोजा चन्दना दामसिन, बेखौ जों मिथिया। नाथाय नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामना नायनो हागोन, वाइट चन्दना दामसिन ना रेड चन्दना दामसिन, गुफुर चन्दना दामसिन ना गोजा चन्दना दामसिन। नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामना नायबानो जाबाय, वाइट चन्दननि दामा बांसिन। वाइट चन्दन बा गुफुर चन्दननि दामा सेरसेयाव 12,000निफ्राय लानानै मा 20,000सिम सेरसेयाव बेनि दामा। नाथाय जोङो मा उल्था बुजिदोंमोन, गोजा चन्दनखौ बांसिन दाम सानोमोन। जानो हागौ गोजा चन्दननि भेलुआ बांसिन, बेनिखायनो मानसिफोरा गोजा चन्दनखौ बांसिन नागिरो दा। नाथाय मोननैखौबो गायनो हाबा मोननैबो मोजां, जों मोननैयावबो उनहालागि गोबां थाखा मोनहैगोन। फांसेयाव जों खमैब्लाबो 1 लाख, 1 लाखखौ मोनहैगोन। बेनो लोगोफोर, जों जुदि 20 दाल 15 दाल गायना दोननो हाबा 10 बोसोर बा 15 बोसोरनि उनाव गोबां रां मोनगोन। बेनो लोगोफोर, सोरनोबा जुदि नांगौब्ला नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालाम। आं नैबे स्क्रिनाव होनो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ, नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय। आरो माखासे बेगर गायनाय बा बेगर फुलि बानायनायनि बा बेगर फुलिखौ माबायदि खालामनांगौ, माबायदि खालामबा बेगर फुलिया माबा रज'गोन, माखासे बिनि आयदा दङ। बे आयदाखौबो आं नोंथांमोननो शेयार खालामगोन। नोंथांमोना माथ्र कन्टेक्ट खालाम। नोंथांमोना जुदि गुटिखौ आंनिफ्राय लायोब्लानो आं नोंथांमोननो गासैखौबो फोरमायजोबगोन। आरो नैबे खोथाखौ गोसोआव लाखिबानो जाबाय लोगोफोर, माने एमाजन बा फ्लिपकार्टआवबो मोनो, एमाजन आरो फ्लिपकार्टआव मोनो बेखौ। नाथाय एमाजन आरो फ्लिपकार्टनि बेगरफोरा बारा थिग नङानो, बेखायनो नोंथांमोना एमाजन आरो फ्लिपकार्टनिखौ बारा फोथायनाङा। रिजेक्ट माल फैयो जाहैबाय। माने रिजेक्ट माला बोरै होनबा, गोबां बोसोरनि, माने बोसोरनै बोसोरथाम जानाय बेगरफोरखौबो बिथांमोना जमा खालामना दोनोनो गुदामाव। बेनिफ्राय बै गोजाम गोजाम बेगरफोरखौसो माने अनलाइनाव हरो जाहैबाय। बेनिखायनो नोंथांमोना। बेनिखौ बायनाङा, अनलाइन माबानायनिखौ, फ्लिपकार्ट एमाजननिखौ। आं नोंथांमोननो फ्रेस फ्रेस माने माल हरगोन, एकदम गोदान गोदान माल, गोदान गोदान बेगर आं नोंथांमोननो हरगोन। नोंथांमोना माथ्र आंनाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय। गुफुर चन्दन आरो गोजा चन्दननि बेगर मोननैखौबो आं नोंथांमोननो हरगोन। नोंथांमोना माथ्र कन्टेक्ट खालाम। नैबे चन्दन दंफांखौ सोरबा हा गोनां माहाजोन मानसियाल' गाया। जों बयबो मिथिगौ, सासे जानो गैयि मानसियाबो नैबे दंफांखौ गायनो हागोन। न'खराव खमेब्लाबो फांनैया थाथारनांगोन। फांनै दंफां गायना लानो हायोबानो नोंथांमोना नोंथांमोननि गथ'नो होलांनो हागोन, बा जोंनि सेंग्रा लोगो बिथांमोना 10 बोसोर बा 15 बोसोरनि उनाव मोजां फिथाइ मोनहैगोन। न'खरसेयाव फांनैब्लाबो गायना लाथार लोगोफोर। नैबे जोंनि खाथि खाला ओनसोलाव दा बयबो माने न'खरसेयाव फांसे फांनैया थाखागोनानो बायदि। बेनिखायनो आं खावलायदों बयखौबो, न'खरसेयाव फांनै बा फांथाम, मेक्सिमामानो ओरैनो फांथाम बेफोरबायदिखौ गायना लाबानो जाबाय। हाथाराबाबो फांसेखौ गायना ला लोगोफोर, एकदमबारे आंनि खावलायनाय, नोंथांमोना गायना लाथार।